नै खानायबो होलायबाय जानाया टेप टेप टेलेमा थाव गोजा जानोखौ मालाय गारि सारि हुगारदो दे ओमफ्राय ज'नो नाङा नामायो गारिया थांफैदों मोनजागोन दे गुड मर्निं लोगोफोर अखा बोथोरनि दिन सानब्रै सानबा अखा हालांबाय जागाफोरा खेबजेब जाजोबना दं माने जि जोमफोरा गिसि न'खौबो दाखालिसो मिस्ट्रि लागायहांफिनदोंमोन खाननै मावबाय अखा हानानै मावनो हायासै गारि गुराफोरा अबस्था गैया जाना दोङो जोंहा पारुआ हाग्रा बंग्रा जाबोर जंगाल सिबख'नो हायाखै नै फुख्रियाव दै थालायबाय लोगोफोर नायलाय फुख्रियाव दै थालायबाय दा जोंहा माने न'आव रावबो गैया आरो बिमायाबो गैया गथ'फोराबो गैया जों खानैल' दा जब मा संना जालायनो मा बेदर लायनांगो मा जागोन बेदरखौ सानफ्रामबो जायो आरो मा जागोनथ' मैयाबो जाबाय अमा हरावबो जाबाय दा मा जागोन थाद जानो खसाब जायो नामा जायाबा था आं खिन्थु लायनोसै निरामिस जायो ना मानसिया लायनोसैसो आं लकेल दाउ लाबोनोसै लकेल दाउ दिनै लकेल जालायनोसै लेग पिस बानायना लाबोनोसै लेग पिस नोंनि थोंसे आंनि थोंसे बाखिखौ गिदिर गिदिर पिस बानायनानै बिरियानिफोर बानायना जानांगोन ना लोगोफोर अखा बोथोरनि मा होनदो हटेलाव माने लोगोफोरनि प्लेना गुदुं माने संखानाय हटेलाव जायोबासो मोजां जागोन एमान सयतान न'आव खिन्थु मा बेदर लाबोबाय थायो ओरै बाखि हटेलाव जाहैगोन खिन्थु इमान सयतान बुद्धि बेदर लायनो नागिरबाय बेदर लायनो हासै बाथोनजों जाया मा जानांगौ बाथोनजों होख्लायबाय नाबो दोङो जाबा ना एवनानै नाफोरखौ जानो लुगैया जायाबा आं दायोबो लाबा खिन्थु आं दायोबो लाबा नों खालामनो हासै नालाय दायोबो लाबा लोगोफोर हटेलाव जाना फैगोन आंबो जाहैगोन आरो सुद्द' खारैल'सो मानसि नों आं गारना जागोन आं गारना जागोन आं हायो गारना जानो लेथ्रासो होयो गावनि उदै बुंनांगो नोंखौ आं बेदर लाबफानो नागिरबाय आंबो जाहैगोन बेदर लाबफानो नागिर नोंसो लाबनो हासै एसे फुङाव बेदर जायो खदायनो गेस्टिक बाथोनजों जा दा दायोबो बिदिनो जानो बाथोनजोंनो आंथ' संखानांला नों न'आव बेलेगाव थाखालायनोसै साफानो आं रानना थागोनलै नादो जानो आं राननानै थागोन नादों जाय सं नादो जादो नोङा नाया आंनि बुस्थुआनो नङा बुस्थु नाबा नों बेदर लाबनो हासै नङाबा दा ना एवना जानाया बेदर लाबनो हासै दा जाहैदो नै जेंगाव बाथोन फालौ ना लुगैथारा नै लोगोफोर बाथोनाबो पियास फालौ खासिथारा गंगार धुनिया ना मा होनो माबानो जाया ना फिथिख्रि लेन्दा दोङो आं ना बाथोन जानो बायो आं नाबो जानो बायो ना बाथोनालाय एवना जानांगौ नाखौनो नांखाया लोगोफोर आंनो खालि बेदर नांगौ बेदर ना फिथिख्रिखौ फ्राय एवना जानांगौमोन आं इमान गोबाव नेबाय आं नै लोगोफोर दहायनिफ्राय बिराद गोबाव नेबाय माने जोंनिया प्रग्रामा दिनै बेलेग जाबाय आरो न'आव बेदरबो जानाय जायासै बेनिफ्राय दा माने जोंहानि आलासिनि माने माबा दङ आरो कास दङ आरो कासखौनो जानो थांसै अखा बोथोर नालाय नै जानो थाखाय रेडि जासोदों आं दहायनिफ्रायनो ओंखारना नेबाय दङ माने दाबो जायाखैनिया अखासो हालायलांबाय नै अखायाव दा बोरै थांनो हे ते मोनहैलायगौमोन साला नों बिराद भुल खालामबायलै बारु अखा हालायलांबायना दालासि मोनजायानो थांनायबा मोनजासिगौमोनानो नै लाइन साइन गैया खोमसि खोमलाव न'फोराबो अखा हायै पा लाइट लगायना देलायबावलायदोयो कासावनो काससो फाय हाबा नङा फै आं नै दा अखायाव बोरै थांगोन दिसुं अखाया नालायलांबाय जागोनलै थांखै मानसिया आंखौ थान नागिरनानै हे आंखौ देलाय दोननाय गावासो आयना नायबाय थादो माबा मालायखौ नों गावासो देलायबाय थायो ओमफ्राय सकाव थांबाय मा खालामना फैखो मा माना फैखो मिथिला आरो देलाया नोङो
नोंखोरोन्दो मा सोरैलाय अखा स्रोम स्रोम मोजांथार माया बोथोरा अखा स्रोम स्रोम मोजांथार गुदुं गुदुं माबायाव हटेलफोराव जाहैनो नोंलाय नों जानायखौल' थान्दा मारिदों होनबा हो हो फैदो ए मोनजाखागोन देलै जोबजोब्बा ए आरो गारिया इ लामायावसो थाबाय गारिया इनो गारिया लामायावसो थाबाय माबा लाबो मा होनो हुगारनो ओइनो अखा सिजोब्बाय दा हुगारना दोनबाय फिन नों फै थांलायनोसै लोगोफोर जाना फैलायनोसै अखा बोथोरनि जानोखौ मालाय गारि सारि हुगारदो दे थांफैदों मोनजागोन दे मोनजागोन दे The next day. थालिर फानना मा लाबनांगो बेदर लाबो मा बेदर जागोन नाय लोगोफोर न'नि थालिर माने मोनना दंजोबो छै बेखौनो फाननानै बेदरखौनो लाबोलायनांसिगोन आरो एसे हा अखा सान्दुं दुंनायबा मोजां जागौमोन अखा बोथोरदोबा दा जाना जाया मानसिफोरा बुरजा मानि दसमिखौलाय मायाव लांखो नोंलाय नै इफोरसो हामदो दा राफोराफोर जानो सोरनो हैगोन दाइखां सोरनो फाननो सोरनोबा माने लाखिगोन सिगांथ' थाइसेयावनो 10 थाखा होना बायनो हादों दे सोना हर थब सोरनोबा दखानाव जासिनायसै आरो खम दामावनो नङाबालाय माथो खालामना लोगोफोर बोथोर थान्दायाव जाखानो ना रावबो जि जायो खम दामावनो होना फैजोबसिगोन आं बेदरनि दाम मोनबोबानो जाबाय आरो हा थाथ'दो लाखि इमान अरजोबना दे थिखांदो बेखौनो हाया खालामबाय थायो मोजां बयनानै हैथां दखाननियाव साननानै माबायाव थाइसेयाव थाइबा होमबाबो बुरजा जागोन लासै लां आलायग्रा गैया दे दा सानजौफुनि जाग्रा लाबलायदो जानायखौ मिथिगोन एसे जाहैबाय मैयाबो जादो कर्मआव दिनैबो आरो खानैजों थेब जालायसै रावबो गैखाया हा नोंनि गोसो जि लाबो दाउदै लाबबाबो जायो आंनो नाबो दोङो ना जायाबालाय न'नि नाखौ जाया जानिया बायनायासो मोजां दिनै लामाया हाब्रु गोथार बयलारखौ लाबो बिखानानै लाबो दे बिखा फैजोबनानै थालिरालाय नांबोजोब्बाय मा गारि लाबथारो बबेथ' दोनलैयाव ना माबायदि मानसिनिलाय हे हाब्रु खामजोबलायसिगोन बाय स्र' खालामनायबाय आङो अखा बोथोरनि लेथ्रानो नांबोजोबनाय ना थालिरा माथो प्लास्टिक गोसोमलाय बेदर लाबोबाय मा मनायालाय मनाया दोङो बावगारबोदों मना बावगारबोदो बेदर जानो आमथाखौबा बावगारा होनलाय खानैल'खा दरनैल' बेदर माइलाय दरनै नोंनि दरसे आंनि दरसे जाथो खालामोलै इयो बे गोदाबावगोन गोदाला लेग पिस मोनसे जागोन आरो ओइ आं लेथ्रा मोनोदि जानो मोना दे मानसि गारि हगारा खिरखालाबो लेथ्रानो बेखौनो बेदर होना लाबबाय होनबा गोदानानै लाबखानायामोन खिरखालाबो खिरखा सुनो माबायदि मानसिलाय नोंनो संदो आं सोलाबाखै आंनि थां जा दिनै संनाया खासेनि फाला दै आं हाबा मावदो मा खालामनायदो मा एवनायदो मा आलुखौ सुग्रुखौ बेदरालाय मा जाखो बेखौ एवफ्रामनानै बोखांना दोनग्रोनि बेदरावबो दोङो मालाय गथ'फोरासो जागौमोन खोना इदि जों गैयावसो इदि जाना दोनदो मादोबा जालायसै नै भिडिअ नुबा बेदरा फिसायै दरबा सयथा खालामना जाबाबो एखे गोदोरै दरसे खालामना जाबाबो थेवबो मालाय बेफोरखौ गथ'फोरासो लुगैयो आलुखौ एवफ्रामना दोनदोबा नोंनि संनाय जानाय आं दिनै मायबा माबि मावस्रांनि जि जोम लामनि संबाय था नों जानायानो जानाय न'आव बायलालायाव संबाय थायो जानाया नै माला न'आ बायलायानो जा जियानो जा आखायाव थाखा फैसा गैयाबाबो जाबाय थाबाय मोनजानायखौल' गथ' मोनजानांगौ थावखौनो एसेबां बुरजा होलायबाय
जागोन दे होनदोंबो मान थाव होनांगौ ओमफ्राय गेस्टिक जादों मायबा जादों गाख्रबबाय थायो अयथासार थाव थाबासो संहैयो माबा सङा नै देखाना लाबाय पियासानो जेम जेम जाखाजोब्बाय गेस्टिक जागोन दे रायजोनि संनाया एसे आखलखा फेन्दा गोदोर गोदोर बेखौलाय अख्लाबनानै जानांगौसो दख' उख्लाब उख्लाब जानांगौ दख' जानाय दैखौबो रोंगोलै मोनहैदो बेसे जादों आधा केजि 100नि थुख्रा गोदानैबा अहाजासे मोनजागोन फिसा फिसानो इदा खम जासिगोन आरो ना नै नाय माबाखौ एख' दांथ'ला रंला लोगोफोर जालायनोसै जोंहा खानैबो बोराय बोराय फेन्दाया हाथायफोरा माबा जाना थागोलै नै खानैबो होलायबाय जानाया टेप टेप तेलेमा थाव गोजोमलायनायसो बानायखायो दा गिस्टिक जादों होननाय आंखौ माने दांहरलाबाय र' निजा निजा लाबखानायखौलाय गथ'फोरखौ मालाबा जाहोनांगोन जों गैयावसो जादो होनलायगोन बिसोरो गावनो संदो गावनो मावजोबदो नै जानाय लोगोफोर मोखौ जानाय नांगौ जागोन जों मोखौ जानाय ओंखाय मायबा दावराव सैमा मानिया जमबाय थादो नै खोमासे दा होनांगोन लास्टाव इसिनोबो जादो खनसेनो अरनानै खनसे जानाय होनबाय मानोखौ मानो हाया गेस्टिक जाजोबगोन बेथो थाव बेदर ओंख्रि रिसि खालामना बोखांना दोनदो बाथोनबो देस्लाबनो होआ मोनबानो जानो नागिरो मा बाथोन नांगोन अरख'नायाखै आंथ' बोखावखासो जानांगोन जा